Hello everyone, गासिखौबो खुलुमबाय बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय दायो माने जोङो बिया जाहैनो नागिरदों आरोना जों माने बिया होनो हाबा जाहैनो नागिरदों आरोना बेयावनो थांनो थाखाय पुरा रेडि जाबाय आरोना जोङो जमा थांगोन ओंखायनो नेबाय थादों दायो नै पुरा सिख्लाफोर जमा पुरा रेडि जाबाय रेडि जानानै दायो थांगासिनो आरोना थांगोन आरो याव बाजैमोनबो थांगोन दायो बेखौनो ससे भिडिअ नोंथांमोना आं शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो केनेका कालार दों आंनि बिलाइ पुरा बिया जानो थाखाय रेडि जानानै थांदों आरोना जोङो बेदर अमा बेदर मा बेदर जागोन नोंसोरलाय मा जागोन अमा जागोन नोंयो अमा नोंलाय हा मिथिया बेदर जागोन थांगासिनो दायो नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै आरोना जोंनि माने गामि खाथियाव न'निफ्राय फैयै दायो गिर्जा कम्पाउन्ड मोनफैबाय आरोना बाजैबो थांगोन नालाय बाजैखौ नेदों ओमफ्राय लोगो सासे थांगोन बेखौ नेदों दा गिर्जा कम्पाउन्डआव जोङो जोंनि आथिं टेंकि जागासिनो मा होनो बेखौ मा बुङो टेंकि होनलाय आंबो मिथिया इखौबा मा जाखांलाय गाबसिले दै दिपुनदों दै बरिंआ ना टेंकि ना मा होनो जोंनिथिं बेबायदि गैफेरा आरोना ओंखायनो बुंनो रोङाखै दायो हाबा जोंहा आंनिया दै दिपु दं थाव दिपु थायो थाव दिपु थायो नालाय आंनिया दै दिपु आरो हा दै टेंकि होनो ना बरिं होनो ना मा होनो जोंथिं माने बेबायदि गैया आरोना दैसाखौ बाहायो नालाय बेबायदि गैफेरा बेखायनो मिथिला आरो मा होनो थिगानो बांद्राय गुफुरबो नुवाखै थिगानो ज' जाजाय बेदर जानो थांदों गासिबो ज' जाजाय बिदिनो बेदर जाबाय गैला लासैसो मा बेदर जागोन बेथ' अमा ओइ नों मा बेदर जागोन नों मा बेदर जागोन बियाव मा बेदर जागोन नोङो हा अमा बेदर दुगाले पिक अमाखौ इंलिसाव पिक होनो पिक होनो थांगासिनो आरोना दायो बेबायदि दाबाय माथो दासो बेबायदि दाहांबाय खाथियानिखाय खोनाबाय आरोना दा थांगासिनो जाहैनोसै मा बेदर मोनजायो सुलि बाजै नै आंखौ गाबसुलिसो होननांगौ नों मा बेदर जागोन बे भिडिअ रावखौबो ना मोजां गाबज्रिथाव जाया थांगासिनो आरोना नै दायो जोङो हाबफैबाय आरोना नै ओइथिं दिनों हिनजाव गोदान हौवा गोदानखौ मैया हरावनो बे दानखाबाय आरोना बिसिना ओमफ्राय दा दिनैहाय रिसिपसन आरोना बेबायदि ओंखाम जानो दा जिरायगासिनो जोङो ओंखाम जानो नेगासिनो दङ लाजोब्बाय जानोसै दायो
न'आव थांसै न'आव थांनानै आरो सनमिलन थांगोन आरो ना ओमफ्राय दा बेखौ नोंथांमोना शेयार खालामगोन सासे सनमिलन थानायखौ नोंथांमोना नायलांगोन बेयाव हाबानि भिडिअ दैसिनसै दायो थांनाय माने आं भिडिअ खालामगोन सनमिलनाव थांनायखौबो नोंथांमोना देखायगोन आरो ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ लास्ट नायलांगोन पुरा दायो माने हाबा जाखांनानै फैबाय न'आव फैनानै ड्रेस चेन्ज सारि खालामनानैनो दख'ना गानबाय आरो ना खोमसि खोमलाव दख'ना गाननानै लाबाय ओमफ्राय दायो सनमिलनाव थांनो थाखाय रेडि जादों आरो ना दायो जोङो गारि नेदों बिथिंनो जोंनिथिंनो हायसिगोन लायदों दा न'निफ्रायनो गाखोनानै थांसिगोन आरो ना जोङो जमा रेडि जाबाय जमा बुरजायैनो जोंनि इउथनिया लोगो नांना गासिबो जमा थांगोन आरो ना सोर थाङो दा रेडि जानानै दोङो आंबो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय जोबजासिम आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो प्लिज आंनि चेनेलखौहाय नाम्बार 1K जानाय बायदि पुरा रेडि जाखानानै दायो रेडि जाखांबाय दा नेनोसै आरो ना नेनानै गारि फैबाथाय थांसै नुदों पुरा रेडि खालामो देखायलांबाय थानोसै मा हायो पुरा लांदा गारियावसो पुरा इन्टारेस्ट थांगोन आरो ना सेयार खालामगोन आं बेखौबो नोंथांमोना नायलांबाय था माबायदि थाङो जोङो लांदा गारिया दायो आरो बोथोरा माने थान्दा जालांहांबाय गुसुनो बाराव मा जायोसै गगा मोनो ना मा मोनोसै नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय ओमफ्राय बैयाव गाखोगोन नालाय माथो खरलबियालाय माहा आं सिङाव ज'जागोन ना ज'जायालाय बाबा गयदों ज'दो नोंसोरो इन्टारेस्टनो लेटारदो दख'नाया ओइ मोनसामोन दा sana susu थाङा बिदिब्ला आं नेके माबायदिनो थांफिनसै आरोना दायो जोब्बाय थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जायफोरा नायबाय दिनैनि बे ससे भिडिअखौहाय अननानै सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनो हो नै खोमसि खोमला जाजोब्बाय आरोना थांसै बिदिब्ला दायो न'आव थेंक इउ बाय बाय